हेल' लोगोफोर नै आं दिनै खारदै सगारनो नागिरदों आरोना इजि प्रसेसआवनो नैबे नालेंखर बिगुरनिजों सगारगोन लोगोफोर नायलांबाय था आं मारै मारै सगारगोन बे बिगुरजोंहाय सगारगोन आरोना नायदो आं मारै बानायो लोगोफोर बेखौ हाख'नानै लानोसै लोगोफोर हानानै लोगोफोर गबाय बेजोंनो सरगोन आरोना लोगोफोर नायलांदो नोंथांमोननावबो जुदि नालेंखर बिफां दङब्ला नोंथांमोनाबो बानायनानै नायनाय माबायदि जायो खेबसेबाबो बानायनानै ट्राइ खालामनानै नायनाय नै लोगोफोर हानानै लाबाय आङो नैबेखौ सुनानैबो लाबाय नालेंखर बिगुरखौ आरामनो बिलाय नायदो नै सुनानै लाबाय ओमफ्राय हानानैबो लाबाय बेजों बानायसै आरोना एबार नायलांदो दै होबाय आङो लोगोफोर खारदैनिनो दैमोन बियो होनसै गसर होनसै बेसरनि खारदै बे लोगोफोर बेसर खारदै मामि मा खालामदों बाबा मेथाइ जादों मा मेथाइ बे मामि लेस लेस गहांबाय लोगोफोर बिराद मोजां गबाय खारदैया होबाय जि मोजां गोजा जाखाबाय आरोना लोगोफोर नायदो जा साइजखौ खायो एकदम फिल्टार बायदि नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै नायफेरनायाखैबा खेबसे खालामनानै नायनाय लोगोफोर मोजाङैनो गयो नालेंखर बिगुरनिजों एसे मोजाङै रोजा जाब जाब माबाखौ नायनानै मोजांखौ हानानै होबानो जाबाय लोगोफोर जाबाय नै लोगोफोर सगारखांबाय नायदो जा कालारा गोजा जाखाबाय आरोना गोजा जानो एकदम फिल्टार खालामनाय बायदि जाबाय लोगोफोर जा साइजनो लोगोफोर नोंसोरबो बेबायदि खालामनानै नायफेराखैबा खेबसे बेजों ट्राइ खालामनाय नालेंखर बिगुरनिजों मोजां जायो नालेंखर बिफांनि बिगुर आरोना बेजों मोजां जायो खालामनानै खेबसेबाबो ट्राइ नायनाय एसे मोजाङै रोजा जाबनानै हो आरोना मोनसे गांसे एसेल' जाबोब्ला मोजां जानाय नङा माने गलांजोबगोन नालाय बियो ओंखायनो एसे मोजां रोजा जाबै जाबै हो मोजां जायो जोङो माब्लाबा खारदै सगारनोबा माब्रै सगारगोन बेबायदि सानोना गासै मानसियानो रोंजोबा खायसे रोङै थायो नालाय ओंखायनो आंबो रोङामोन ओमफ्राय आंबो बेखौ सासे लोगोनिफ्रायसो रोंदों आंबो बेबायदि खारदै सगारनो रोंफेरामोन मारै सगारो बिदिसो सानोमोन आरोना लोगोफोर ओंखायनो ओमफ्राय बे खिथानाय लोगो लोगो आङो बानायनानै नायबाय बेसरनि खारदैखौ ओमफ्राय मोजाङैनो गदों लोगोफोर नायदो नै एकदम साफा आरोना गोजा जालायनाय मोजां गबाय नोंथांमोनाबो खालामनानै नायनाय माबायदि नंगौना नङा खालामनानै नायनाय आरोना गोबा होनो नाङा रोजा जाबै होमबानो मोजां गगोन खेबसेबाबो ट्राइ खालामनानै नायनाय जाबाय लोगोफोर आं बेखौ नैबेयाव सोनानै दोनसै आरोना आरामनो सोनसै बाहाय एकदम फिल्टार खालामनाय बायदि ओंखारथारो गोजा जागोबाय लोगोफोर केमेरायाव एसे बोरैबा नुदों गुबुंलेसो नुदों केमेरायाव खिन्थु बिराद साइज जाबाय आरो गोजानो नै लोगोफोर नैबे बथल मोनसे ओंखारबाय ओमफ्राय नैबेयाव एसे दंबावो आरोना बेहाय दंबावो नै बथल मोनसे ओंखारबाय खारदैया बानायखांबाय नै सगारखांबाय लोगोफोर आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो आरो हायोबा शेयार खालामनानै होदो आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बाय